नोंथाङा दायो बे समाव नायगासिनो दङ बड'लेण्ड रादाब दायो जों गासैबो मिथिगौ गासै दुलाराय भारत नाङैनो गोबांथार दाब दाब जायगायाव बर' थानाय गोगोम बर' थानाय जायगाफोराव बेबायदि दिनैनि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोनदों दिनै बेजोंनो लोब्बा लाखिनानै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिंखिया गुदि बर' थुनलाइ आफाद बे गुदि बर' थुनलाइ आफादाबो दिनै बेबायदि बर'नि बेबायदि बर' थुनलाइ आफाद जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बेबायदि गाजा गोमजायै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजों बेखौनो बुंनांगोन जे बे सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान होफैबाय बेजों लोगोसेयैनो नैबे रुफाथि मायथाइ बे फोरबोखौबो बिथांमोना बेजों लोगोसेयैनो फालिदों दायो बे समाव जोङो मोनथिनानै लागोन दिनैनि नैबे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव नैबे बे गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि बिथांनि आखाइजोंनो बे फिरफिलाखौ बिरहोनाय जादोंमोन दायो जों बिथांनिफ्राय मोनथिनानै लागोन जे नैबे हाबाफारिनि सोमोन्दै दिनै जे नोंथांमोनहा बेबायदि बर' थुनलाइ आफादनि बेबायदि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोना बेबायदि मोनसे हाबाफारि लाबाय जे गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय दायो बिनि गेजेरजों नोंथाङा मा फोरमायगोन गिबियावनो साबायखर बावबाय नोंथांमोनखौ जोङो सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफाद बियो 1999 मायथाइयाव गायसनजादोंमोन दायो दिनैसिम 25 बोसोर आबुं जाबाय दायो जोङो गुदि आफाद हिसाबै रुफाथि मायथाइ फोरबो लोगोसे 25थि बोसोरसालियाव जथुम्माखौ जोङो बेयाव गाजा गोमजा फालिनो आखायाव लादों दिनै सेथि हाबाफारि फुंनिफ्राय लानानै फारियै जोङो नैबे हाबाफारि फिरफिला उरायनाय जिहेथु 25 बोसोर आबुं जाबाय बे हिसाबै जोङो 25 गां फिरफिला उरायदों बेवहाय जोङो माखासे बारग' बिबानगिरि समाज सिबियारि लोगोसे माखासे फरायसालिनि गोरायुं बिथांमोनखौ लानानै जोङो बे 25 गां फिरफिलाखौ जोङो उरायनाय जादों जोङो बे नङा जे दिनैल' जोङो बेखौ फालिदों जोङो गायसनजेननायनिफ्राय जोंनि गुदि आफादाव बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेननायनिफ्राय जोङो लिन्थ्रियैनो बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाय सान बेखौ जोङो फालिबोबाय थादों बेवहाय जोङो फालिनायजों लोगोसे जोंनि गथ' गथायफोरखौ थुलुंगा होनो थाखाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो थुनलाइयारि बादायनायजों लोगोसे माखासे गेलेनाय बिदिनो रायथाइ लिरनाय बायदिसिना जों बेखौ लाफादों आरो जोङो दिनैनि बे समाव जोङो सानथामनि हाबाफारियाव माखासे जोङो सावरायनायबो लानाय जादों जेरै फालांगिनि गेजेरजों जोङो रांखान्थि जौगाहोनाया आथिखाल समनि मोनसे हास्थायनाय बे मोनसे जोङो लानाय जादों आरो लोगोसे 18 खालार खालि जोङो आथिखाल बेखिनियावनो बेबायदि गुदि बर' थुनलाइ आफादा जिहेतु मोनसेल' बिनि अनगायैबो नोंथांमोनखौ दिनै बेयाव मोन 25था बेबायदि फिरफिलाखौ बिरहोनाय जों नुनो मोनबाय बिनि माबाफोर जाहोन दं नामा आरो बिनि गुबै जाहोना जोङो बेयाव गोथौयै जों जाहोन दं होननानै जों सानना लायाखै जोंनि बे मोनसे गोसोआव रंजाखांनाय जोङो जे 25 बोसोर जाबाय बे 25 बोसोरखौ जोङो जों मिथिहोनो थाखाय बा जोङो बेखौ 25 बोसोरखौ आबुङै फरायसा फरायसुलिफोरनो मिथिहोनो थाखाय जों बेखौ लानाय जादों बेवहाय आं सानो जेनेबा गोथौयै माबा मोनसे दं आं बेखौ बुंनाय नङा मानो होनबा जोंनि बे रंजाथाइ होननानै जों सानना लादों जे नोंथांमोननि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैसिम गायसनजेननायनिफ्राय फैयै फैयै 25 बोसोराव आगान होबाय दा बे 25 बोसोराव आगान होफैनायजों लोगोसे नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों आं दिनै रंजाखांनाय मोनदों आरो आं खोब खाफाल गोनां होनना सानना लादों माने आं जे बे समाव आफादगिरि आं बे आफादगिरि थानाय समाव जे आङो बे 25 बोसोर एबा रुफाथि मायथाइ फोरबोखौ आंनि आखाइजों एबा आंनि बिबानाव आङो खुंफुंनो मोनदों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों नंगौ निस्सय नोंथांमोना बे समाव मिथिनो मोनबाय जे नैबे सा दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै मा हाबाफारिफोर लादों आरो नैबेयाव 25था जे फिरफिलाफोरखौ बिरहोबाय बे फिरफिलाफोरखौ बिरहोनायनि गुबै थांखिखौबो नोंथांमोनहा बे गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय मिथिबाय दायो बे समाव नोंथांमोना जोंजों बाहागो लाफानायनि थाखाय आरो नोंथांमोना जोंनि खौरां बिजोंखौ नायनायनि थाखाय जोंनि रादाबनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय।